गिबियावनो जोङो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। मानो होनबा दिनै 73थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिदों आरो बे हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारिजों बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालि नबलंआव खुंनाय जादों। बेहाय फुंनिफ्राय फिरफिला थिखांनाय हाबाफारिनिफ्राय जागायनानै जोङो जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय खालामदों आरो बेनि उनाव जोङो जायगायावनो सावगारि बोनाय बादायलायनायबो बेवहाय लानाय जादों आरो जोबथारनायाव जोङो ओरैनो हानजा मोसानायजों लोगोसेयैनो गाव सुजुनाय खन्थाइ फरायथिनायबो हाबाफारि लादों आरो आलासि महरै जोंनि बयनिबो सिनायजानाय जोंहा खाना खन्थाइगिरि लिरगिरि सासे दङ निर्मल बसुमतारी। बिथांखौनो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो जागायनो होनाय जादों आरो बिनि अनगायैबो जोंहा जोंनि आगु बारग' आफादगिरि गदाधर बर' बिथाङा फैदोंमोन। बिदित कसारी जोंहा सिनियर सिटिजेन फरामनि गाहाय नेहाथारि आरो जोंनि गुदि आफादनिनो आफादगिरि जोंहा बिथां गुन्दाराम बसुमतारी लेङाइ आफादगिरि बिथाङा बाहागो लाफैदों। बेनि अनगायैबो जोंनि माखासे बेरे भाषानि गागि खन्थाइगिरि लिरगिरि बिथांमोना बाहागो लादों। गुबैयै जों गागि खन्थाइगिरि हिसाबै जों बुंनांगोन जगेन नामसाया बेवहाय बाहागो लानो हादों आरो बिदिनो जोंनि गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा बेवहाय बादायलायनायाव बाहागो लादों आरो बेयावहाय गोबां थुलुंगा मोनदों होननानै आं सानदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरा।